बे जयनिंनि हाबाफारियाव माबा एक्स एमएलए थानेश्वर बसुमतारी बिथांखौ फैदोंमोन होननाय मिथिदों नाथाय मैयानि जिखिनि जयनिं इउपिपिएलनिफ्राय बिपिएफआव जयनिं जादों बे नंखाय मानो होनोब्ला जोंनि इउपिपिएलनि सोद्रोमा आइजो बिथांमोना मिथियाखैमोन बिपिएफनि मिटिं नामा नाथाय बे मिथियैनि जाहोनावसो फैदोंमोन फैनायनि जर जबस्थ' माने जर जबस्थियानो जानाय जाबाय मानो होनोब्ला तारमाने बिथांमोनखौ डाइरेक्टयै तारमाने फालिखौ गानहोखादों आरोखि बिथांमोनखौ तारमाने लाजि फोनांनाय रखम जागोन होननानै बिथांमोना एखेबारे बायथ'आव तारमाने फालिखौ गाननो गोनां जादों आरो बिथांमोना गानखांनायनि उनावनो आं सासे प्राइमारिनि सेक्रेटारि हिसाबै आंनावनो लोगो लोगो बिथांमोना खौरांखौ हरफिनदों खौरांखौ मोननाय लोगो लोगोनो आं दहाय फुङाव आङो बेहाय बे हासरा गामियाव फैदों फैनानै बिथांमोनाबो नै दिनै नोंथांमोननि मिडियानि थ्रुयैनो बिथांमोना जोंनि इउपिपिएलनि सोद्रोमा आइजो बिथांमोनाबो दिनै क्लारिफिकेसनखौ होफैनाय जाबाय आरोखि जयनि जानाया एखे नंखाय आरो बेयो जोंनिनो गुबै एखेबारे इउपिपिएलनि सोद्रोमा खाथार 26 तारिखनि नायो जोंनि कक्लाबारि समस्तिनि आन्दारावनो रुपहि पिसिडिसिनि आन्दार हासरा गामियाव मैया मोनसे बिपिएफनि जयनिं हाबाफारि लानाय जादोंमोन बेहाय जोंनि इउपिपिएलनि सोद्रोमाफोरा बेहाय बिपिएफनि मिटिं होननानै मिथियाखैमोन बेहाय भिअनि मिटिं होननासो मिथिदोंमोन बेहाय बे मिटिङाव बाहागो लानायावनो बिथांमोना बिपिएफनि मानसिफोरा जोंनि इउपिपिएलनि सोद्रोमाफोरखौ बेहाय डाइरेक्टयैनो गावसोरनि बिपिएफनि मालाखौ गानहोखानाय जादों आरो बे खौरांखौ मोननानै जोंनि इउपिपिएलनि सोद्रोमाफोरा जोंखौ लेंहरनानै दिनै बिथांमोना क्लारिफिकेसनखौ होफिनबाय आरो बेहाय खोनानो मोन्दोंमोन बे जयनिंनि हाबाफारियाव एक्स एमएलए थानेश्वर बसुमतारी बिथांखौ फैदोंमोन होननाय मिथिदों नाथाय मैयानि जिखिनि जयनिं इउपिपिएलनिफ्राय बिपिएफआव जयनिं जादों बे नंखाय मानो होनोब्ला जोंनि इउपिपिएलनि सोद्रोमा आइजो बिथांमोना मिथियाखैमोन बिपिएफनि मिटिं नामा नाथाय बे मिथियैनि जाहोनावसो फैदोंमोन फैनायनि जर जबस्थ' माने जर जबस्थियानो जानाय जाबाय मानो होनोब्ला तारमाने बिथांमोनखौ डाइरेक्टयै तारमाने फालिखौ गानहोखादों आरोखि बिथांमोनखौ तारमाने लाजि फोनांनाय रखम जागोन होननानै बिथांमोना एखेबारे बायथ'आव तारमाने फालिखौ गाननो गोनां जादों आरो बिथांमोना गानखांनायनि उनावनो आं सासे प्राइमारिनि सेक्रेटारि हिसाबै आंनावनो लोगो लोगो बिथांमोना खौरांखौ हरफिनदों खौरांखौ मोननाय लोगो लोगोनो आं दहाय फुङाव आङो बेहाय बे हासरा गामियाव फैदों फैनानै बिथांमोनाबो नै दिनै नोंथांमोननि मिडियानि थ्रुयैनो बिथांमोना जोंनि इउपिपिएलनि सोद्रोमा आइजो बिथांमोनाबो दिनै क्लारिफिकेसनखौ होफैनाय जाबाय आरोखि जयनि जानाया एखे नंखाय आरो बेयो जोंनिनो गुबै एखेबारे इउपिपिएलनि सोद्रोमा खाथार